बिनो गरम खोरखि मोनसेबो गैया। बाहाय सोरखौ दोनगोन सिन्था खालामबानो जाबाय। नैलाय डाइनिं हल, मेस बायदिसिना गासैबो बेबस्था खालामजोबखाबाय। माने बे ओनसोलनि मानसिफोरखौ बिथांमोनहा न' बां सिफायजोबनानै होखारजोबनानै हुथुम हुथाम बाहाय सोनानै दोनगोन। दा रायजोनि मानसिफ्रानो होनदों, बे ओनसोलनि मानसिफ्रा होनदों। दा बेखायनो सिन्था खालामदां, मैदेर मासे थैदोंनो बेहाय, मैदेर मासे। दुनियानि डिपार्टमेन्टआ सफैजोबदों। बे उल्थापानि सरलपारानिफ्राय क'क्राझारसिम बेसेबांबा गोजान लामानि अबस्था, 2 घन्टा 2.5 घन्टा नांगौ। सोरबाया जुदि गोरबोबथि जायोबा बे गथ'आ लामायावनो सारि जागोन। दा बेनि हेल्थ केयार, बिनि हस्पिटालनि बेबस्था खालामदों नामा बिसोरलाय? मैदेर मासे थैयोब्ला बिराद हुसियार, मै मासे थैयोबा बिराद हुसियार। आं बेखौ होनाखै, मैदेरखौ जोथोन दाला, मैखौ जोथोन ला, नोंनि मानसिखौ जोथोन ला। बे उल्था पानिनि रायजो राजाखौ जोथोन ला, बे सरलपारानि रायजो राजाखौ जोथोन ला। खारन नोंथांमोना बिथांमोननि भट लानानै गभर्नमेन्ट दादों। मा होनामोन रायजो राजाखौ? मा होनामोन? बहा थागोन बिसोरलाय? दहाय रायजो राजाया बेखौ बुंदों, जोङो मानसिसो, जोङो जुनार नङा। जोंखौ मानो नंगुबै खालामनो नागिरखो? जों बहा थागोन? मानसि नालाय जोंनो न' नांगौ, मानसि नालाय जोंनो हा नांगौ। बे प्रिथिबियाव थानो मोनाबा सोरगोआव लांजोब थिनहरजोबदो जोंखौ सोरगोआव। बेसेबां दुखु नांथाव! बाहाय बोरै थागोन? बाहाय बे रायजो राजाफ्रा बाहाय बोरै थागोन? दा बेनो बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे हिटलारनि सासन, बिजेपिनि डिजाइन, इउपिपिएलनि डिजाइन। दिनै प्रमद बिथाङा गलामि, आरएसएसआ फैनानै बाहाय सासन खालामफैगोन। मा खालामगोन बेहाय? मानसिया देरसिन ना जुनारा देरसिन? मानसिया देरसिन ना हाग्राया देरसिन? बेनि सोंलुखौ जेब्ला इउपिपिएल गभर्नमेन्टआ, बिजेपि गभर्नमेन्टआ फिनगोन, अब्ला एन्सारा फैगोन जे नङा, जुनाराबो देरसिन नङा मानसिनिख्रुइ, हाग्रायाबो देरसिन नङा, मानसियानो सबसे श्रेष्ठ। दिनै बे मानसियानो इंलेण्डनि लण्डनखौ बानायदों, बे मानसियानो आमेरिकानि वाशिंटन, निउयर्कखौ बानायदों, बे मानसियानो दिल्ली, बम्बाइ, चेन्नाइ, कलकाताखौ बानायदों। नैबे ओनसोलखौबो बे मानसियानो बे ओनसोलनि रायजो राजायानो बानायगोन। बेखायनो आङो दिनै खोब दुखु मोननानै रायजो राजा, बे ओनसोलनि रायजो राजाखौ, नोंथांमोनहा जोंजों गसं। बिथांमोनहा बाहाय इभिकसन खालामनो मोनथाय गैया। 2006नि फरेस्ट डुइलार्स एक्ट मथेबो बिथांमोनहा बाहाय हाग्रा ओनसोलाव थानो मोनो। बेनि बेबस्थाखौ बिथांमोनहा खालामनो हानांगौ। Thank you.